RMS टाइटानिकनि बागै पार्ट 1 भिडिअ बानायखांबाय। जाय बिथांमोना नुवाखै डेस्क्रिप्शनाव लिंक होनाय दं आरो बेयो टाइटानिक जाहाजनि बागै पार्ट 2 भिडिअ। जेब्ला RMS टाइटानिक जाहाजआ आटलान्टिक लैथोमायाव मोनसे बरफनि थुख्राजों सौग्रावनायनि जाहोनाव जेब्ला जाहाजआ दैजों बुंनो हमदोंमोन, अब्ला बे जाहाजनिफ्राय रकेट बमफोरखौ गोजौ फारसे हगारदोंमोन जाहाथे खाथि खालायाव गुबुन जाहाजफोर दंबा टाइटानिक जाहाजनि सुबुंफोरखौ मदद खालामनो हायो। नाथाय गंसेबो जाहाजआ बे टाइटानिक जाहाजनि मदद खालामनो फैयाखिसै, एबा जानो हागौ खाथि खालायाव गुबुन गंसेबो जाहाज गैयामोन। नाथाय ओरैबादि बुंनाय जादों दि जेब्ला टाइटानिक जाहाजआ गोदोबाय थादोंमोन, अब्ला बे टाइटानिक जाहाजनिफ्राय 32 किल'मिटारफ्राम गोजानाव SS केलिफर्नियान मुंनि गंसे जाहाज दंमोन, जाय टाइटानिकनिफ्राय हगारनाय रकेट बमफोरखौथ' नुहुरदोंमोन, अब्लाबो बिसोर टाइटानिक जाहाजखौ सिनायहराखैमोन। नाथाय बिसोर सानदोंमोन दि माबा मोनसे पार्टी एबा इनजय सोलिदों जागोन। नाथाय बेनो SS केलिफर्नियान जाहाजनि जोबोद गिदिर गोरोन्थिमोन, जाय टाइटानिक जाहाजनि सुबुंफोरखौ गोरलैयैनो बासायनो हागौमोन। बेयो जाबाय मिल्टन एस हार्शे। हार्शेस मिल्क चकलेट जे दं, बियो बिनि दिहुनगिरिमोन। बियो $23,787.15 रुपिस एबा $300 नि RMS टाइटानिकनो चेक हरदोंमोन, जाय RMS टाइटानिकजों थांगौमोन। नाथाय माबा मोनसे गोनां मिटिं एबा जाहोननि थाखाय मिल्टन हार्शे आरो बिनि हिनजावआ टाइटानिकजों दावबायगोनखौ केनसेल खालामनांदोंमोन। जुदि बिसोर टाइटानिकजों थांगौमोन, अब्ला बिसोरबो टाइटानिक गोदोनायजों मोगा-मोगि जानांगौमोन। जेब्ला बिसोर टाइटानिक गोदोनायनि बागै खोनादोंमोन, अब्ला बिसोर गावखौनो गाव सानदों जानांगौ, समनि बेसेबांदि गिदिर गेलेनाय, बेनिखायनो बिसोरखौ बुहुमनि लाक्की सुबुंफोरनि मादाव सासे हमना लानाय जायो।